अभी मजा आएगा ना भिड़ो दगरसो नों गिसाबा लासिले दा नों बाहाय नों जाथाय माखसो नक्स फारदंब्लासो नङारले तामो ओ मा नों बाबाय आन चलि दं साव को बोर चलिया कपा झूठ बोल रहा है पाठ हरसे साजुं तौनानि रान्दी हिनि खारब जागै नाबले बनो थोन बोरै सिलबो ग नगो किसा हासिं हनै फारफुरखौ नों सगै नुगै फै केता आं बारा तनि तनो बार पाथर जागो रांखरो गो मास ताता नुता 6000 का 2000 ता नार के 4000 वो बुले साबलासो नरखने से हामजो तंलाय हुने तामनि बाक्यां बुबाय जिरो बै हामजो तनो ताम बखरम ति कक सागन राबु मस्त जोक मारा रे ये हंस रे हलकट हंस मुला नोबे कुन दाफान अखरमालिया जागा थाङा के दिसितियो यां थाङो आं तै सामसुम खाय नगा आसुक चाइ दङनो आबर तांचारि नो आखा बुक सै सादक दासो बुबाय जिरो दं दंनि आप कुछ भी बोलो ये नहीं सुनने वाला हे नोंसान आ कक रखसासा ताम न नांगौ नि बाथखौ सयसल दंमोन कक सैखिनाय दा नोंसान सा क छैले केमनो डाइरेक्ट 1200 फाइका मानस थागमौ सामनो सानो सैखिम तुखला ओ जाम बिसालसिम छैरे जाखाता इकमनो ता सादि सेदन न आंबो बनो छैरे काबले केम ता सारि नो जे बिन मोने गनै फाइसे 1200 को जम या आम निन बोरै हिनसि साइमार सिब्लाथा न दबक आं थांसो मांला हब्लासो जामनि आं आन बोरै नगो थानांगो क खनायखौ साजि सकरो मेने जा सकरोनो 1 hour later नों आं सिमसे सेमनो ताइ दैला सेमनो ता सेब सानजा निनम जायाखलायो मा नोंलाय अ दाबो बोरै रानदिनबो साइसे आं सों मा दंसिवो नों बते आन बोरै फनो साइर जावता तो बहुत तन मै सिप्लाइ रुको जरा सबर 사저 만원 번호 사저 맨들 가요 해번호 사만 따복 때께서 뭐 사저 비시 탕만 말은 너가 사이to 살아 사마이 아 버리 란디 뭐 코칭 이거 판도 코칭 센터 그러자 응 아 가노 다 바로 동 데일리 탕고 사마얀 사마 kon रा दगरा साना बर बाजार थांनि मानाय गेनाय A few moments later सेमिया को बासै आगै नग बारा तनि मा तनगा खता सागा सावने काजो पय मालाय दसो बय हागे तमान साइमा खानखौ लते बेलां पां कक सालायनो आव बासै अब त हाइनो हमनो ते कय दिन नगत लांग हन खता तामा दगरा साबो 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 दगरा सा आं तबे साबो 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 तामनो बुजिनानि आन मकल बायसि नुक तंगो तामनो बुजिनानि साबो नो बुजेन ताम ताम त खानो म बुजिन नायो बाथा खते नों बुजिया ख तामनो बाथनानि तामा तामा आं से ओमान बुरिया म दैलन बुरि सब तामा हे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सोके बुरि से दैला सावा न बिन चलांग तंगा दे नों सेमना सिनो ने आं बिन चलांग मा तंगो जे जेंगा रखे आं बिन चलांग yang ke o साइड में जमा पॉइंट आउट खेना पो आवन बिन चलांग मा तंगा ता